फरायदों सन्जीब बर'आ। मिरु सरकारा मोनसे जारिमिनारि बिथांखिनि जोहै जम्मु काश्मीरखौ जुनिया हादोरसानि मर्यादा होनाय भारतारि संबिधाननि 370 नं आर्टिकेलखौ बोखारनानै जम्मु काश्मीर आरो लादाखखौ आलादा मिरुजों खुंजानाय हादोरसा हिसाबै फोसावना होयो। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ मैया राज्य सभायाव संबिधाननि 370 नं आर्टिकेलखौ बोखारनायजों लोगोसे जम्मु काश्मीरखौ आलादा मिरुजों खुंजानाय रायजो हिसाबै दानायनि रादाबखौ राज्य सभानि बिबुंथियाव फोसावो। उनाव मिरु नखर मन्त्रि बिथाङा मैया राज्य सभायाव 2019 मायथाइयाव जम्मु काश्मीरनि फिन दानाय बिलखौ दैखांनाय उनाव बिलखौ सदनाव सोदांनाय जायो। गोजौ सदनाव बे बिलनि फारसे सा 125 संसदा आरो हेंथायै सा 61 भट होनाय जायो। जम्मु काश्मीरनि रैखाथि नैथि सोदांनाय बिल 2019 अनगायै गोजौ हारिनि रांखान्थियारि गोग्लैसोनाय थाखोनि सुबुंफोरनि थाखाय 10% रैखाथि राहा खालामनाय जायो। जम्मु काश्मीरआ मोनबाय थानाय जुनिया हादोरसानि मर्यादाखौ बोखारनायनि उनाव आसामावबो जुनिया सांग्रांथि राहा खालामनाय जादों। बेनि सायाव मिरु सरकारनि नखर बिफाननि मन्त्रि डक्टरा हादोरनि गासै रायजो आरो मिरुजों बेंजानाय ओनसोलफोराव खुंथायनो मिथिसार होनानै आरो हादोरसायाव बावैसो गासिबो पुलिस थानाखौ सांग्रांथि खालामनानै होयो। बेनि सायाव मिरु होम सेक्रेटारि आरो केबिनेट सेक्रेटारिया हादोरसाफोरनि नखर नेहाथारिजों आयदाखौ भिडिअ कनफारेन्सनि जोहै सावरायनाय जायो। सावरायनायाव बांसावलाबायनाय रादाब बायदि आयदाफोराबो जायगा मोनो। हादोरसा बीजेपीआ मिरु सरकारनि बिथांखि लानायखौ बरायनाय फोरमायदों। राज्यसभानि संसद भुवनेश्वर कलिताया जम्मु काश्मीरनि आयदाखौ लानानै कंग्रेस दोलोनि थासारिखौ रोखा खालामना हेंथा होनानै राज्य सभानिफ्राय रिजाइन होदों। मोनसे प्रेस मिटनि जोहै श्री कलिताया बुंदों दि काश्मीरनि आयदाखौ लानानै कंग्रेस दोलोआ बिथांखौ हुइप जारि खालामनो बिथोन होदोंमोन, नाथाय हादोरनि दासान्दि थासारिखौ आबुङै सोलायबाय आरो बेबादि हुइप जारि खालामोब्ला हादोरनि सुबुंफोरनि आबेगनि हेंथायै थांनाय जागोन। आसाम सोरखारा सफैनाय उदांस्रि साननि सिगां हादोरसायाव जेखिजाया रोखोमनि गाज्रि जाथाय जागोननि रैखाथि राहाखौ गोख्रों खालामदों। उदांस्रि साननि गासैबो हाबाफारिखौ थियै खुंफुंनो आरो बे समफोराव आयेन थासारिखौ मोजां लाखिनो थाखाय जुनिया राहा आजावनाय जादों। सिमनायारि हादोरसाफोराव जुनिया सांग्रांथि आजावनानै रैखाथि हानजाफोरखौ सांग्रांथि खालामनानै होदों। बेथिंजाय मैया मिरु सरकारा राज्य सभायाव दैखांनाय रादायनि सोमोन्दै संबिधाननि 370 नं आर्टिकेल बोखारनायजों लोगोसे जम्मु काश्मीरखौ फिन दानाय बिलनि गेजेरजों जम्मु काश्मीरखौ मिरुजों खुंजानाय ओनसोल हिसाबै फोसावनायनि उनाव जानो हाथाव थासारिखौ नोजोर होनानै रैखाथि हानजाखौ जुनिया सांग्रांथि आजावनो फोरमायदों। बेथिंजाय उदांस्रि साननि सिगां हादोरसानि जायगा जायगा पुलिस आरो आर्मि हानजानि जवान दैथायहरनायजों लोगोसे सिग्रोमनाय खामानिया सोलिगासिनो। बास लाखिग्रा, रेल स्टेशन, थाव लाबोनाय, लाइन पाइप बायदिखौ हमफानानै गुबुन गुबुन जायगायाव रैखाथि हानजाया थि नोजोर लाखिबोगासिनो दङ। हादोरसा बेंगिरि जगदीश मुखिया जोबथेसालिनि कयदीफोरनि जिउखौ गोजौ मानथाखो खालामनो राहा आजावनायनि सायाव गोनांथि होदों। मुंख'नो हायोदि हादोरसा बेंगिरिया मैया बिसिजों गुवाहाटी मिरु जोबथेसालि नायगिदिंनानै कयदीफोरनि थासारिखौ मिथिनानै आरो कयदीफोरनि जानाय थानाय साब सिखोन हमनानै गुबुन गुबुन बिथिंखौ नायगिदिङो। दिनै आसामाव गाहाय मन्त्रि गामियारि थाथियारि फारि एबा प्रधानमन्त्री ग्रामीण आवास योजनानि सिङाव गोबां थाग्रा न'नि खुन्थिया गायसंनाय जायो। बेजों लोब्बा लाखिनानै बानजायनायाव गुवाहाटीनि सरुसजाय गेलेग्रा कमप्लेक्सआव साननि 11 बाजियाव खुंफुंनाय मिरु हाबाफारियाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो पन्चायत एबा गामि जौगाखां मन्त्रि नब कुमार दलियाबो बाहागो लायो। पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला प्रधानमन्त्री आवास योजनानि गामियारिनि सिङाव सोलिफु बोहैथि बोसोराव हादोरसायाव मिरु सोरखारनिफ्राय 2 लाख न'नि थाखाय गनायथि होदों। गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ आइजोफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि जानो खावलायनानै बुंदों दि हादोरसायाव रांखान्थियारि जौगानायनि थाखाय आइजोफोरखौ सांग्रांथि जानायनि थि गोनांथि। गिबि मन्त्रिया मैया गुवाहाटी श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि असम राज्यिक नगरिया जीविकानि अभियाननि सिङाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारियाव आइजो सेल्फ हेल्प ग्रुप आरो दीनदयाल अन्त्योदय योजना हादोरारि नोगोरारि जिउ खुंनाय अभियाननि ओनसोलारि थाखोनि गौथुमफोरनि गेजेराव रां राननानै बे बिबुंथिखौ होयो। 13थि नागालेण्ड विधानसभानि 4थि जथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय। जथुमाया दिनै विधानसभानि लेङाइ मासिगिरि सायख'नाय जायो। फैगौ 8 आगस्ट बृहस्पतिबारै थुंगिनो गोनां बे जथुमायाव इनार लाइन पारमिट आरो आसामाव जुनियायै हादोरसायाव गुबै थाथियारि सुबुंनि रेजिस्टारनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। आसामाव गाबोन हादोरारि दानाय लुनायनि सान फालिनायनि थाखाय सिगांग्रो थागथियारि खालामनाय जादों। 2019 मायथाइनि 5थि हादोरारि हेन्डलुम सानजों लोब्बा लाखिनानै हादोरसा सोरखारा दानाय लुनाय बिफाननि डाइरेक्टरा गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव साननि 1 रिंगायाव मिरुआरि जुनिया हाबाफारि खुंफुंनाय जायो होनना सोरखारि सुलुङा फोरमायदों।
हाइलाकान्दियाव 144 धारा जारि खालामनाय जादों। जिल्लानि बिजिरगिरि कीर्ति आलिया मैया मोनाबिलियाव जारि खालामनाय मोनसे बिथोनाव बुंदों दि हरखाबै जानाय बे बिथोना फैनाय समाव थासारिखौ नायना बोखारनाय जागोन। नगाव पुलिसनि मोनसे नायबिजिर दोला थांनाय हराव जिल्लानि धिंनि खैराबारिनिफ्राय हाथियारजों सासे गान्दानि सिखाव फलान ग्रेप्तार खालामो। ग्रेप्तार खालामजानाय सिखावखौ वाहेबालि होनना सिनायथिनाय जादों। धुबुरी पुलिसा मैया जिल्लायाव आसाम बांलादेश सिमनायाव सागुलियानिफ्राय सासे मोसौनि सिखाव फालांगिखौ ग्रेप्तार खालामो। हमजानाय फालांगिया गौरीपुर थानानि सिङाव मलाटी खामार गामिनि अलम होननानै पुलिसा फोरमायदों। बे फालांगिरिया गुबुन गुबुन ओनसोलाव मोसौनि सिखाव फालांगि खालामगासिनो दङ होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। आसामनि मिरु हिलाल कमिटिया फोरमायनाय बादिब्ला फैगौ 12 आगस्तआव आसामावबो ईद उल आधा खुंनाय जागोन। दिनै दावबायहैनाय भारत आरो वेस्ट इंडिजनि गेजेराव थामथि एबा जोबथा टी20 बादायलायनाय गेलेनाया जागोन। गिबि मोननै गेलेनायाव भारतआ देरहायो। बादायलायनायनि गिबि मोननै गेलेनायाव आमेरिकायाव जानायनि अनगायै केरिबियान हायावबो खुंनाय जागोन। मुंख'नो हायोदि बे बादायलायनाय नैथि गेलेनायाव भारतआ वेस्ट इंडिजखौ डीएलएस मेथडजों 22 रानाव फेजेननानै बादायलायनायखौ दखल खालामो। दिनै गेलेनायाव मोनाबिलिनि 8 रिंगायाव गायनायाव जागायगोन। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै।